मानसिया थांना थानो थाखाय गोबां खामानि मावनानै मानसिया थांना थानो गोनां जायो। मानसिया थांनानै थानायनि आन्दोआव मा जाथाय थानो हागौ बेखौ बेस खालामनानैनो आं दिनैनि बे सुंद' सावरायनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय जादों। थारैनो मानसिनि जिउआ बुंनो थाङोब्ला खोब ओंथि गोनां आरो बे ओंथि गोनां जिउनि थाखायनो मानसिनि जिउखौ बयनिख्रुइ साबसिन हामसिन एबा जिब जुनारफोरनिख्रुइ जुनियासिन होननानै बुंनाय जों खोनानो मोनो। आरो मानसिया साननो हानाय गोहो दङ आरो बे साननो हानाय गोहो थानायनि जाउनावनो मानसिया दिनै बुहुमनि जेसेबां जिब जुनार दं बेनि गेजेराव मानसिखौनो साबसिन होननानै श्रेष्ठ जिबि होननानै साबसिन जिबि होननानै बुंनाय जों खोनानो मोनो। नाथाय सुबुं माहारिनि गेजेराव मानसिनो गियान आखल आखु सोद्रोमसि आरो सोलोंथाइ होदोंब्लाबो आनान गसाइया माखासे थाखोनि ओरैबायदि सुबुं दं, बिसोरो गावनि मोखांखौ गुबुननो मुसे आरो गावनि उनथिं आरो गुबुन मोनसे मोखां लानानै रायजो जानायखौ जों नुनो मोनो। दा बेनिफ्राय जों रोखा जानो हायोदि मानसिखौ आनान गसाइया बयनिख्रुइ साबसिन हामसिन साननो हनो मावनो दांनो हानाय गोहो हरदोंब्लाबो जों मानसि माहारिखौ बुंनो थाङोब्ला मानसि माहारिखौ बयनिख्रुइ साबसिन आरो बयनिख्रुइ गाज्रिसिनबो होननानै बुंनो हानायनि खाबु दङ। बे समाजाव मोजां सुबुंनिबो अनजिमा गैया आरो गाज्रि सुबुंनिबो अनजिमा गैया। दा बेनि गेजेराव साफ्रोमबो मानसियानो गाज्रि नङा, नाथाय खायसेया जिउआव सोरखौबा मदद खालामनानै मोजां मोनो, खायसेया जिउआव सोरखौबा हेफाजाब खालामनानै गावनि गोजोननायखौ लायो। आरो बेबायदि ओरैबायदि सुबुं दं, गावनाव जा मोजोमसे थाखा फैसा दङ, बे थाखा फैसाखौ गावनि थाखाय थियाबासिनो सुबुं माहारिखौ सिबिनायावनो गावनि जिउखौ बावसोमलांनायखौ जों नुनो मोनो। दा मानसिनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि जों नुनो मोनो। दा बेफोरखौ जों गोथौयै बिजिरना नायोब्ला जों मोनदांनो हायोदि मानसिनि जिउआ अराय गोजोर नङा, मानसिनि जिउआ पारमानेन्ट नङा। थेवब्लाबो मानसिया दान्दिसे थांना थानाय समखौ लानानैनो गोबां गोग्गासोमनायखौ जों नुनो मोनो। नाथाय थांनानै थानाय समाव मानसि हिसाबै जाबादि थांनानै थानांगौ बे लेभेलखौ जोङो नेवसिगारनानै जोङो आवसारि सम आरो बुब्लिजों लोब्बा जानानै खायसेया बिरि सिगारेट सादा बिरि जौ आरो गाज्रि लोगोजों लोगो नांनानै गावनि ओंथि गोनां जिउफोरखौ खहा खालामनायखौबो जों नुनो मोनो। नाथाय बेफोरो इनाय। इसोरा मानसिखौ सोरजिदों, बुंनो थाङोब्ला मानसिनि जोहै मानसिया रैखाथि मोननो हायो। दा बेफोरखौ जोङो साननानै साफ्रोमबो मानसिया जुदि मोजां खामानि मावोब्ला बे समाजा नोरजिया जानाय नङा आरो साफ्रोमबो मानसियानो अननाय मोजां मोननाय हास्थायनायफोरखौ मोजां रोखोमै बाहायोब्ला जोंनि समाजाव मोजां मानसिनि सुबुं अनजिमाया बांगोन। बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिफ्रा जिउआव मोजां हाबा मावनानै गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो नाजानायनि गोनांथि दङ। भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'बाय। मिजिंथियो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि फेसबुक पेज आरो आंनि इउटुब चेनेल JSPSY 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो अल नटिफिकेसनखौ अन खालामना लागोन, जाहाथे आंनि गोदान गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै।